Lambre, Lambre, duh, ayah, masa aku belai, ayah, Lambre, Lambre, angku mana lihoraman, masih di bra, hei, anda tangpinggarkan selai baraba, railaiabu, bal, ayah, magung rai suruh kebai taku, goga monkena maku, sona, deli ori mokhang jalai bra, sona, dina, hei, sona, माथो नों गाबदोंसो मा जादों हो सना देना बुंना आया दर जाम्बि मा जाखो माबा गाबबाय थाबायसो खोन्थाया हसियानो जालालै बेजों सयथिबो गाबगानो रोंला माबा सना दा गाबलै नों गाबबाय थाबा आंबो दानो गाबनो ओंखारगोन सिरि थादो सना मा जादों दे खोन्थादे आंनो खिफि हमला मा जादों दे खोन्थाना खिफि हमला मा दे बुंलाय आंखौ आइ आफामोनहा गुबुनजों हाबा हरनो रादाय खाबाय मा गुबुनजों हाबा हरनो रादाय खाबाय नोंनि आइ आफामोनहा औ बा मालाय नोंहासो गुबुन सेंग्राजों हाबा जानो मोनसिगोन आंखौ गारना जों बायदिखौलाय सोर सिख्लाया हाबा लानो बयबो मुगैयोसो जों बायदि गलामनि खावरिनि सेंग्राजों सिख्लाफ्रा हाबा जानो मालाय सिख्लाफ्रा मालदार हौवाजोंसो साख्रि गोनांफोरजोंसो हाबा जायो जों बायदियालाय सोरबायदि हिनजावजों हाबा जानो मोननांगौ नोंबोथ' आंखौ बावगारलांसिगोन दा हाबा जाबा ना लामब्रे नङा दे नों मानो बिदि बुंबाय थादों आं नोंखौ बावनो हाया नोंनाबोथ' हौवाया मालाय साख्रियावला जाखागोन बे नङा बिमा बिफा नायनाय ना मोजांनोसो नायना हरखागोन हाजारखि साख्रियावलायानो जाया मानो आं नोंजोंसो हाबा जागोन सना आं नोंनो गोसो होखाबाय सना आरो बे गोसोखौ सिफायनानै आङो गुबुन सेंग्रानो गोसो होफिननो हानाय नंला सना गोसो होफिननो हानाय नंला नोंनो आंनि जिउ सना मा सना औ नाथाय नोंनि बिमा बिफायाखि आंखौ गनायगोन आंनि आन्दासावबो गनायनाय नङा सना अब्लालाय आंखौ बावलांदो सना आं नोंनि हांमा थानाय जिउनि अनजालु जानानै थासिगोन सना जानानै थासिगोन सना नों मानो बिदि बुंदों गोसोआव दुखु मोनो आङो बिदि दा बुंना जिउ मा नोंथ' गुबुनजों हाबा जासिगोन आंखौ गारनानै आं थांना थानो हानाय नङा सना नों गुबुनजों हाबा जायोब्ला नोंनि अनगा आं थांना थानो हानाय नङा सना आंबो नोंखौ गारनानै गुबुनजों हाबा जानो हानाय नङा सना हानाय नङा अब्ला सना नों मा खालामगोन आंनि अनगायै गुबुन सेंग्राजों हाबा जायाब्ला सना आङो बेखौ आंखौ नायनो फैनायाव रेजेक्ट खालामसै नामा अखि फसायाखै होनना बुंनानै बिदिब्ला जागोन मानो जाया जानो आं फसायाखै होनबानो आंखौ आइ आफाया जबरदस्ति खालामनो हानाय नङा दे बिदिब्लालाय सना नोंनि गोसो बायदि खालामदो सना आंहाथ' जेबो खालामनो हानाय गोहो गैखाया जागोन दे सना दे बिदिबालाय थांलायनोसै सना आं खारखुमानानैसो फैदों दे सना सम सम कल हरनो दाबाव आनाव जागोन दे सना थादो होनबा बाय दे बेबि औ दे सना ओइ सालि सैमा आथिं बहा मा जायगायाव खि नागिरहैयामोन नोंलाय हो नङा आयै आं जेरावबो थाङाखै आं लोगोनावसो बेरायनो थांदोंमोन आयै लोगोनाव थांदों ना मोसौ लावखाराव थांदों लावथि मोनगोन र' गोख्रै न' सिङाव थांबा थांनानै रेडि जाहैखा नङाबा लावथि मोनगोन नोंखौ हौवा नायनो फैगासिनो र' मा आयै आंखौ नायनो फैगासिनो थां गोख्रै देलायहै जामायजो मोनहा सफैबायना औ जामायजो मोजां दे अब्लालाय दे जामायसो बियाय जिरायथ'दो दे नोंसोर जिरायथ' दसेनो आं फिसाजोखौ लिंना लायनि माबार लेङा लाबोथारदो जामायजो नायनो लुगैनाया हाथारला दे जिरायथ' अब्लालाय औ दे थाब लाबो ओइ फिफा मा जाखो फाग्ला बे जामायजो होननाया बे हिनजावनि बिमाया माबाहाय दहाय फाग्ला सफैखानायखौ नुनानै माबा जामायजो मोनहा सफैबायना होननानै सोंबावबायहाय जाजाजोहाय फाग्ला फाग्लि जेबो नङालै सिन्था लानाङा बिहामजोआ जोंना नायनो मोजां जाबानो जाबाय आंनि फसन्थ मथे गुफुर सुन्दरिबानो जाथारबाय औहाय फाग्ला गुफुरबो जानांगोन ओमफ्राय खामानिबो मावनो रोंनांगोन नङाबाथाय जारला जागोन हे आंल' खामानि मावबाय थानांगौबा सेस जाखागोन है बाबा आयै बेफोरखौनो रायलायबाय थानाङालै हिनजाव नायनो फैनायाव दा बोरैबा सोरबा खोनानांगौबा हिनजावजोंनो फसायजानायसो नङा आङो रायलायबाय थानाङा सिरि था देलै दे फिसा जागोन दे
ओरैनोबा आंहा फसायजागोन ना फसायजाया बेखौ सिन्था बैसोफ्राबो एसे जालायलांबाय नालाय बेखायनो लाजिलायलाङो थै फिसा बैसोनि थाखाय टेनसन लानाङा नोङो मा जों थाखानि मालिकखा जों थाखा थाबानो मा हिनजावाबो जोबनो थाङा आरो जेबो जोबनो थाङा बे फसायाबालाय मा गोदान मोनलायगोन जाम्बा सिन्था लानाङा फिसा दे आयै है सिरि थादो हिनजाव नायफैनाया एथ'बां रायलायो नामा बिमा फिसाला लेब लेब रायलायबाय थायो दा न'फ्राव थांनानै रायलायहै दे नोंनाबाथाय जेरावबो रायलायो मोना बिदिनो बाखायोसो आं सिरि बबा बबिस बायदि थाबाय थानांगौ बेजोंबाथाय दा नांलायसैलै आयै आफा बाबायसोलां दा थांगारगारगोनसो आं हिनजावखौ नाया हसियानो माबा जोंनि न' सानखो ना माखो हिनजावनि न'सोलै बियो रायलायबाय थानांला सिरि थादो दे आयौ हनै माथो आयौ जि सुन्दुरिथार माथो आंना बिहामजो जागोन नालाय बाब्रे हाबाब मासि सुन्दुरि फैगासिनो दंहाय फाग्ला नै नाहरद' हो बा मासि सुन्दुरि आंना बिहामजो जागोन नालाय आयैलै आफा बारा सुन्दुरिफोरनि लब जानाङा बिहामजोफोरखौ आखल आखुफ्रा बारा मोजां जायानो आफा थार बुरबक सिरिथा आं हले नायना गल'बायसो बैसोआ बोरायामोनब्ला नोंनि नोमा गदायसो लाबावगौमोन आङो मोनथिबाय दा बुरबक बिगुरा मा होनदोंलै नोङो फाफसि मा नोमा गदाय जानो बेलाय हा आं थाखाना लाजाबो बोराय मोखांखौ आंनो सेंग्रा गोरलैनि सिमां नुबावदों बे फिसालानि बिहामजो नायनो फैनायाव फाफसा थार बिमा जाम्बि ओरैनोसो होनदों ओरैनो होननायखौबो बुजिया नोंखौबा सोर ओरैनो होनदों ना मादों आंलाय बोरै मोनथिनांगौ फाग्ला है सिरि थादो बिहामजो फैगौ हनै जाला मोनला बुंबाय थानांला बा मासि सुन्दुरि आंना बिहामजो जागोन नालाय आयु लंपेन्ट गानलायलायबावनायसो ओइ फिसा खुलुमहरगोर मा खुलुमा हुसिया थाबाय थाखो नोंलाय गल'नो आलासिफ्रा बेनो खुलुमहर गोख्रै खुलुमबाय सोर फाग्लि गथ' बिदि खुलुमो नामा मोजां खुलुमबानो जायो हाबाब गावनि बिखुनजो बिहावफोरखौनो बिदि खुलुमो सोरबा गोजाननिफ्रायनो खुलुमनाय थाबाय गासिखौबो नायसाय फाफसि गथ'आ जेबो रोंथारा गोजाननिफ्रायसो खुलुमबावबाय हान्थु खरायनानै खुलुमहैबानो जायो जाखायाहाय नोंजों लासिं खालामसिगोन नोङो हा मा जाबाय थाखो जामायजो मा खोमा रायलायबाय थाखो नोंसोरलाय बिमा फिसा जामायजो जेबो नङा दे साहाया लोंदो हनै गुसु जाजोबसिगोन लोंगोन रायलायग्रोनोसै नामा माबा मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ लोंनायनि सिगां जेबो नङा दे जायो दे रायलायग्रोनोसै बिदिबालाय औ दे नों होनग्रोबानो जाबाय औ दे जामायजो माबा आंना जावैसो सनाया मासाव बेसेबां खामायो दरमाफ्रालाय बेसेबां मोनो बे नालाय माबा साख्रिनि बेथना मासाव 5 लाख खामायो आंना फिसालाया बा आंना बिजामादै सनाया आयु इमान खामायो आंनो बेबायदि बिजामादै सनाखौनो नांगौ बेबायदिखौसो नागिरखादों आङो आंनि फिसाजोनि थाखाय नोंनालाय फिसाजोआ मासाव बेसेबां खामायो मा बुंनो आंना फिसाजोआ माबा खामायथ'वाखै दासो कलेज फरायगासिनो उन्दैसो बारा बैसोनि नङा आयु अब्लालाय जोंहा बिहामजोखौ उन्दैखौनो मोनबोथारसिगोन खामानिखौबा मावनो दांनो रोङा बेबा जामायजो माबा खामानिबो मावनो रोंनांगोनहाय जोंनि न'आव थाङोबा हाबाब जामायजो रोङा जायो नामा आंना आइ लामब्रे सनायासो हाबाब न'नि गासिबो मैगं थाइगं लायो लाबोनानै संफैयो बिसोर न' फोसाबो संजोबखायो बेनो गासिबो सामफ्रामबो आंहा संनाङा जेबो मावनाङा ओरैनो आराम मोनजाखायो आइ सनायानो संजोबखायो जोंना हाबाब बिदिबाथ' मोजांहाय आंनो बेबायदि बिहामजोखौसो नांगौ माने आंबो संनो खावनो बाबाय बुरिबाय नालाय एसे आराम थानो लुगैबाय बिहामजोफोरनि सायाव थानो मोनगोन जामायसो सिन्था लानाङा आंना फिसाजोआ रावखौबो संहोखाया न'आवबो रावखौबो संहोआ आंखौबो संहोआ आरो नोंसिनाव थांबाबो नोंखौ संहोनाय नङा बियो गावनो संजोबगोन बिदिबाथ' मोजांहाय फसायखाबाय आङो होनबालाय औ ओमफ्राय दा आंनि फिसालाखौबासो फसायोना फसाया नोंसिना जारौआ सोंनो नायसां सों जेबो नङा सोंबानो जायो आंथ' नोंसिनि फिसालाखौ फसायखानाय जोंहा फसायलायखायो ओरैनोबा आंहाथ' बिजामादै सना होननानै लेंखानाय सिगांनिफ्रायनो जारौ माबा आंनि फिसालाखौ फसायदोंना फसायाखै दे खोन्थानानै बुंनानै लादो दे बै दारि गोनाङानो नामा मादै औ माबा मानसिया दारि लायोहाय बियो आदै सना माबा दहायनिफ्रायनो सिरि थागासिनो लाजिदोंदां मानसिया औहाय जामायजो लाजिखागोन बे फार्स्ट नुजेननाय ना दे बुंदो दे जारौ फसायोना फसाया माबायदि मोनदों नुनानै माबायदि मोनदों गोसोखौ दे बुंनानै लादो फसायोना मायो ना फसायाखै बुंनानै लाखाद' औ जागोन दे फसायखायो आरो माबा नोंखौ दा गोदोनायाव सरसोमहैगोन आङो बुङाबा फसायखायो बुंबा बुंखा मिथिबाय लामब्रे आं मानसिखौ बोराय नुथारदोंहाय माबा गाज्रि दामोन मादै फसायाखैहाय आङो मादै मानसिया बोरायथार माथो दारिबो रज'लायबाय माबा थाख्लुख्लुथार माथो खानायबो गैलायलायबावासो आं फसायथाराखैहाय मादै फाफसि गथ'आ बिदिसो बुंबावदो नोङो फसायाखैसो बुंबावबाय नोङो फाफसि इमान मालदार सेंग्राखौ नोङो बखिबावबायसो फसायाखै होननानै गखा नोङो एसेल' गखा नोङो आयै नों आंखौ लासिंसिं खालामबायहाय नोङो फाफसि सुनि नों फसाय आं जेबो मिथिया बेजोंनो हाबा जानांगौ नोङो फाफसि गथ'
मा रायखुमाबाय थादों नोंसोरलाय माबा खोमा रायलायबाय थायोहाय बिसोरो बिमा फिसा सानैजों जोंखौसो रायखुमाखो ना माखो नङा जामायजो बिदि साननो नाङा जेबो होनाखै जों जेबो रायखुमायाखै नोंसोरखौ दे होनबालाय ओमफ्राय जारौ नों फसायमाराखै ओहो फसायथाराखै आङो बोरायरायथार आं बिदिजों हाबा जानो बायोहाय साख्रियाव लाबाबो आं बाथारो बोरायरायनो मुगै सुगै आं बारा बोरायथारजों हाबा जानो बायोहाय बोरायलाबायनानै थाब थैगोरलाबायबा उनाव आसखान्दा जायोना बेखायनो बायो आं मादै हाबा जानो बायो आं बोराय मानसिफोरजों मा बुंखोहाय पापिसुनि गथ' लासिंसिं खालामसिगोन आंखौ ओइ जामायजो नोंनि फिसाजोआ आंनि फिसालाखौ फसायानो अब्ला मानोथो गावनि फिसाजोखौ नायनो लेंहरामोन जोंखौ लासिंसिं खालामबाय ओइ फाग्लि गथ' नोंनि थाखायनो लासिंसिं जासिगोन आं मिथिबाय फाग्लि गथ' दाना मा होनबावनांगौ आङो हा दाना मा होनबावनांगौ ओइ जामायजो फिसाजोखौ बुरखायनानै लाब गैया नोंथ' जोंखौ लासिंसिं खालामबाय लेंहरनानै दानिया जों नोंनि फिसाजोखौ आंनि फिसालाजों हाबा खालामनो हानाय नंला थाव थांनोसै फिफा बेयाव थानानै लाब गैया है फसायथारदोंमोन आं फैदो फिसा नोंबो थांनोसै थौ बेयाव थानानै लाब गैया औ आयै थौदो हाबाब जामायजो मानो थांनो नागिरखो जिरायथ'ना दसे जामायजो साहा पानि लोंग्रोदो बिदि दा थांना जामायजो जेराव नोंनि फिसाजोआनो आंनि फिसालाखौ फसायाखै होनबायबा बेयाव थानानैलाय मा लाब साहा पानि लोङाबाबो जासिगोन खोमा फैदो फै थांसै फिफा मा गल' दिननानै नायबाय थाखो बिहामजो नुफेराखै नामा नोंलाय बेल' नङा बिहामजोआ फैदो माबा थांसै है मोजांथारमोनलै मोजांबालाय मा जानो फिफा बेल' नङा हिनजावा फैद' थांसै माबार जामायजो दा थांथ' र' दसे थाथ' आंनि फिसाजोखौ नोंनि फिसालाजोंनो हाबा होगोन बेयो आंनि समायखिरा मा बुंखो नों आयै औ आं समायखिरा होबाय नों बेजोंसो हाबा जागोन मोनथिनानै ला आरो गोसोआव लाखि नों मा खालामो खालाम आयै आं हयले हाबा जानायाव गैया बेजों मोनथिना लाखा नों जायोना जाया आं जेबो मिथिया नों हयले आंनि फसायनाय सेंग्राजोंसो हाबा जागोन जेबो सिन्था लानाङा नोंसोर जामायजो बियाय मोनथिबाय आं बेखौ बुजायगोन आंनि फिसाजोआ आंनि खोथाखौ दाननो हाखाया माब्लाबाबो औ दे बिदिबालाय आंनि खोथाखौ दाननो हाखाया आंनि फिसाजोआ आं बुंबानो मानिखागोन आंना फिसाजोआ नोंसोर हाबानि थारिखखौल' थिग खालामनानै गालांबानो जाबाय बियाय दे जामायजो जाया होमबा जायो जामायजो अब्लालाय जामायजो हाबाखौ सानब्रैसोनि उनावनो खालामसै दे जाबाय दे अब्लालाय सिन्था गैला सानब्रैसोनि उनावनो फाक्का जाबाय दे हाबाखौ एसे थाब लानायानो मोजां जादों जामायजो औ माबा जामायजो नोंबो बियायनोबो खोन्थाना होदो बहा थांदों माथो मानसिखौबो नुवाखै बे अफिसावसो थांदोंहाय जामायजो दा खोन्थाना होगोन आं बेनो दे बिदिबालाय थांनोसै जामायजो जोङो ओमफ्राय साहाया लोंलांदो ना जामायजो नांथ'ला नामा उनाव हाबायाव लोंनोसै दे औ दे बिदिबालाय जामायजो दे होनबा थाथ'लायदो जामायजो औ दे थाथ'दो आयै अब्लालाय थांनोसै जों हाबायाव लोगो मोनफिनसिगोन औ दे जावैसो सना बिदिबालाय